गासैखौबो दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअजों आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो खुलुमनाय आरो बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्रायो दिनैहायनि भिडिअआनो जाहैबाय दिनैहाय अखा बोथोरनि अननानै बेरायनो लाबोदों आरोना हासबेन्डआ। अखा बोथोरखाय न'आव बेसे थाबाय थानो होननानै आंना हासबेन्डआ बेरायनो लाबोदों आरोना। ओमफ्राय अखाया फिसा फिसा हाबाय दंमोन ओंखायनो लादों आं। दा बेरायनो लाबोदों नालाय ओमफ्राय आंथ' फैयालासिनो थाखायाना, बेरायनायाव एकदम नाम्बार वानखा, बेरायनो बिराद मोजां मोनखायो। ओमफ्राय दा ओंखायनो एकदमबारे फैबाय आरो बेरायनो थाखाय। आरो नोंथांमोनाबो बरिं जाबायमोन जानांगौ संनाय जानायनि ब्लग होगासिनो बे साननैसोआ। ओमफ्राय दा बेरायनो फैनायखाय ब्लग लाबाय आरो, ब्लगबो बानायखायो जिहेतु। बिराद थांलाय फैलाय गारिनि शब्द खोनागासिनो। खैबारबा लाबाय आङो इन्ट्र भिडिअ होनो आरो गारि फैलायबाय दायो। थांसै थांना होबाथाय माबा टाइपनि मोनो, मा होनगोन मा मागोन जाना होयो गारि गंसे फैना होबानो। ओमफ्राय नै दासो लाथारबाय आरोना आङो। दहायनिया खैथा जाखो इन्ट्र'आ, मोनथाम मोनब्रैसो जालांबाय। ओमफ्राय नायलांबाय थादो दे लोगोफोर, अखा बोथोरनि बेरायनो लाबोदों। र' साथाया बावलांबा जानाय नङा ना। जायगाया मोजांथारना लोगोफोर, एकदमबारे गारिखौ दोनना थाबाय थांसै नामा? नै बेलाय केमेरा हमना होदोंमोन नालाय नुवाखैमोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय दा जोङो थांनोसै इथिं सिगांथिं ना। बाराथार गैथारि नङा, बिरादथार हालखौ नङा हले सुसाके आंखौ बोहैखानो थांबा लायग'लै थार दंमारो दैया, थार गैयि नङा। बिदि थान्दा थान्दा बोथोराव फैनानै मोजां नाङो ना। आं मोखां सुनि र'। मोखां सुग्राया अबेनिबा दैया गुबुंलेसो। ओइ रिक्सा स्राव स्राव बैदो नायनोबा फाय। आंबो मोजांथार मोनो इनो, दासो नुदों आङो इदि गुफुराव मा इदि गुफुरबो थायोना अमाया। जिउ अमाया गुफुरबो थायो इनो। अ मानै नै लोगोफोर अमा गुफुर आं नुफेराखैमोन आरोना अमा गुफुर, दिनैसो नुदों। साइज नुमारदो ना, जि साइजखा। आयु इनो नायनाय बोरै नाहरदो अनथावथावथार अमा गुफुर लोगोफोर, दिनैसो नुफेरबाय आं। बुहुद गोबावनि उनाव दिनैसो फैनो मोनदों बेरायनो, नङाबा अखा हानायजों न'आवनो थाबाय था मबाइल नायनो बाबाथाय उन्दु। ओमफ्राय आरो जिफोरानो गांसेबो गैलाय लांला अखा हाबाय थानानै।
नै दासो एसे मान हागादों आरोना होमबाबो बोथोरा बारा मोजां नङा खदनो हाना होनोबो हानाय आरोना जेबो माबा गैया गेरेन्टि गैया मानासनि ना नै लोगोफोर जों मानासाव बेरायनो फैदों नालाय ओमफ्राय नै मानासनि ना फिथिख्रिया गेदेरथारैनो नायनाय केमेरायाव फिसा नुदों खिन्थु इ ना फिथिख्रिया गेदेर आरोना ओमफ्राय बाखि बैफोर फिसा फिसा होमबाबो खम गोथाव जागोन ना मानासनि ना पाबो दे ना অলপমান দেৰি থাকিলে দে কৰি খাওঁ আপুনি দে नोंसोर मेगि जागोन ना एसे सासलाङो जोङो दायो रेस्टुरेन्टाव हाबदों आरोना माबा मोनसे जानो गुदुं गुदुंनो अखा बोथोरनि ओमफ्राय दा मेगि अर्डार खालामदों ओमफ्राय कफि बेनिफ्राय आरो मा जाबावनाय जायो नायनोसै आब' रेस्टुरेन्ट आरोना बिराद टेस्टि जायो बेयाव जोङो फैगाफ्रोमबो बांसिनानो जोङो मानासाव फैगाफ्रोमबो बांसिनानो बे नैबे आब' रेस्टुरेन्टआवनो हाबो आरोना लामा खाथिथारावनो आरोना आब' रेस्टुरेन्ट बिराद टेस्टि जाखायो नोंथांमोनाबो फैबा हाबनो हागोन आरोना मेगिखौल' मोजां मोनो नोङा आं जिखुनुखौनो मोजां मोनो चिकेनफोराबो बिराद मोजां जायो लकेल चिकेनफोराबो संनाया बिराद टेस्टि जाखायो ओंखायनो आङो फैबाथाय बांसिन बेयावल' हाबो आरोना दा अर्डार होबाय आरोना जोङो गुदुं गुदुं जानोसै कफि ओमफ्राय मेगि मोजां जादों गैया सुगारा एसे खम जादों नांगौ सुगार नांगौ बिनि Langan. Jado. Kopi loंबावनो kapse. लोङा जादो जानोसै गोथावानो ना जाबाय दहैना फैनि आङो दैयानो आं फैसा हैग्रोनि बेसेबांबा गोबावनि उनाव दिनैसो बेरायनो फैनो मोन्दों ओमफ्राय नै जोङो रेस्टुरेन्टनिफ्राय ओंखारनानै दायो फट' लागासिनो आरोना हासबेन्डजों आंजों
बुहुत गोबावनि उनाव माने बिराद गोबावनि उनाव दिनैसो बेरायनो फैनो मोन्दों नालाय ओमफ्राय बिराद मोजां मोन्दों आरोना गोसोखौ ओमफ्राय जों फट' लाजागासिनो आंथ' बिराद मोजां मोनो अबावबा ओंखारबोबा बा इसेमान देलायनानै बहाबा ओंखारबोबा एसे फट' लाजानो मोनबा गोसोखौ बिराद मोजां मोनो आरोना लोगोफोर ओमफ्राय बिदिनो फट' लानोसै एसे मोजांनो होननानै माने फट' लाजागासिनो आरोना जाखांबाय बेरायखांबाय बिराद मोजां मोनबाय गोसोखौ गोबावनि उनाव दिनै बेरायनो फैनानै ओमफ्राय जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच बयनिसिमबो आरो नोंनिसिमबो थेंक इउ होननांगोन अखा बोथोराव बरिया मोजां बोथोराव बेरायनो लाबोनायनि थाखाय माने अखा बोथोरबाबो माने इमान अखा नङा आरोना जेनेबा थान्दा ओमफ्राय ओरैनो फ्रि अखा आरोना बिदिया जेबो नङा साथा लाबखादों नालाय बेखिनियानो ब्लगखौ नोंथांमोना जोबजासिम नायनायनि थाखाय बयनिसिमबो गोजोननाय थाबाय ओमफ्राय नोंथांमोना सोरबा होनखादोंमोन आरोना बेरायनो थांनाय ब्लग लाबो आब' बिदि होननानै ओमफ्राय ओरैनो जोंनि खाथिनि जायगायावनो एसे बेरायफैबाय आरोना जोंनाथ' मानासआ एसे खाथि जायो नालाय ओमफ्राय फैयाबो जोङो गोबाव जाखाबायमोन नालाय ओमफ्राय दिनै फैबाय हाजबेन्डनि अननायाव फैनो मोनबाय बेरायबाय जाबाय ओमफ्राय दायो थांनोसै आरोना लोगोफोर स' थेंक इउ स' माच बयनिसिमबो जोबजासिम नायनायनि थाखाय बाय बाय